हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। जोंनि दैनाजारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ जोङो बियावजालि गिदिरनि फिसाजोनि बार्थडे, दा बावनो जोङो मामिजों आंजों थांनो नागिरदों। भिडिअखौ ससेबाबो नायलांदो लोगोफोर। चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। थौदो लोगोफोर, भिडिअखौ होनबा नायलांबाय थादो। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा लोगोफोर, ससेल' ओरैनो केकल' हागोन आरो। दिनैथ' बिस्थिबार, जेबो मोनजाखाया। केक हानोसै, साहा मुरि जानोसै नामा ना? थौदो होमबा थांसै आब' जिलिनानि केक हानायाव नामा? नायलांबाय थादो लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायलांदो ना मा। बै थाहाय रोङा। केकआ हासिगोन लोगोफोर दाना। केक गाला नै बेनो 3 इयार्स जाबाय, 3 इयार्स। मिनिबावदोसो आरो हालासलै। 3 बोसोरनि केक हानोसै। ओरैबाय आजायाबो, ओरैबाय ओरैबाय, औ ओरैबाय। नै एक्टरा जोंना सासेल'थार। केकखौ नांगौ, केकखौ। हेल', 3 इयार्स जाबाय। जाबाय। चिले चिले बेले बेरे। दैमा ओरैनो हरदो, दिहुनना हरदो दिखौ। बेले बेले बेले। आं मानो बहिबो फै खारबो खारबो। आयु, नै जिलिना सिखाया बिबार गोनांलाय सावजासिगोन ना? औ दे दे, मोजाङै दे, मोजांखे। ओरै था, ओरै था, देबाय था, देबाय था। मोजांथार लोखि। मोजां थाखि। ओरै खाथियाव दाथा बिदिरो। आयु, बुबावबाय ओरै दं। लुथुथुं। जोंना जों दाउआबो थिग नङा नामा? र' दलथा। र' र'। लानानै। र' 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 खि बिदि रोङा। र' र'। बिमायासो हाहोनांगौ। होनहोदो न। आं बोरै? आखायाव लानानै हाहोदो र'। हरैथिं हरैथिं माबा। खालामहरलाय खालामहरलाय। आं खालाम। नों खालाम, आं खालाम। दे दिगारा दिगारा, आयु दिगारा होनै। खेवदो साब्रै, अबेखौ खेवोमोनथाय? र' नायफिनसिगोन, साब्रैबानो जायो। नै बेसो जागोन, औ बेसो जागोन। साब्रैबानो गुथुस बेरो नै। बबे साबनांगौ बेखौ? अबेबा खिथुखौ साब्रैनांगौहाय। र' र'। साब्रैनांगौ नै बेखौ नै माबा। र' र'। दे नोंहा नारहरगोनदां जानो खालामथाय। इउटुबाव नाय। थिग थाइगासो खालामहोनांगौ हरैथिं आफ्रिना। माबानायाव हानायाव बबेखौ ए नैखौ साबनांगौ। माथो। नै आफ्रि गलांगोन। नै बेजों। नै गलांसै। नै बेजों माबा फैदो, नै बेजों, नै बेजों, नै बेजों, बेजों बेजों। जानायजों। ओरै खाथियाव थाफै साफ्रेग्राया। दे बेखौ खोमोरदो मा। अपेन। Happy Birthday to you, happy birthday to you, to Jilina. गाखो। आव आव आव, गाबनायबो दं दे, गाबनायबो दं। जोंनिया बार्थडेया गाबनायबो दं। ओइ जोंना बार्थडेया केकआ जाबाय। गावहासो आगय हाथारला। थ' गेन्द्रानो गब हा हा। आय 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 आन्दो। आव आव आव। दादानो दंखाबावसो नै या गिबायसो नामा? दादानो दौदो, दादानो दौदो, नै दादानो बिमा। आ। दौहरफिनदो दादानो। दे आजावदो होनबालाय, आजावदो न। बोरै खालाम खालाम फैलाय। हो लाफै। थार हासारथारा। जानाया होदो, जाद' रायजोफोर। नै जागासिनो बुन्दिया बुजिया मुरि लागायनानै। नै बारदै सिख्लायाबो गावसो होथारो जानाया। माम्मी। अमा नाहर मादैनो थानोसै नोङो नाहर। मुरिल' दे बेना एमनैसो। जिलिनानि बार्थडेनि जाग्रा मोनजाबाय नै जाग्राफोरखौ खेबना र' जाग्रा जादों थुलुंगायाबो जादों नै जाग्रा। जोंहाबो नायदो। बार्थडेनि। जोंहाबो। बार्थडेनि जाग्रा जादों। ओरै खेब। नै दाना केकखौ जाथारसै जोङो जिलिना केकखौ नै बार्थडेनि जाग्रा लोंग्रा मोनबायहाय नै थुलुंगायाबो जागासिनो जोंहा। ओइ आंना जौ गुदुंलायबाव। नै आंबो जानोसै दाना।